दुब्लिबारियाव थाबायैनो आलि थाबायनानै भिडिअ बानायदों। जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदिनो सिखा रुवाजों हासिमानि नांलाय खमलाय दाजा। आलिफ्रा गेद्दा गेद्दि नुब्लाबो नोंखाय खलसनि थाखाय बेफोरबायदि दाजा। थैबाथ' मोनलांखाया नालाय धोन सम्पतिफोरखौ, बेखायनो मिलायनानै अनलायनानै रायजो जा। बेखायनो फारियै नायलांबाय थानो थाखाय खावलायदों दे लोगोफोर, नायलांबाय था। बेफोरबायदि रियेलि जानाङा दे, बेफोरबायदि दाजाथों। हा सिमानि नांलाय खमलाय, बुलाय सुलाय, देथारलायनाय दानथारलायनाय जायो। भिडिअ खालामगासिनो दङ, बेखायनो हा सिमानि बिदा फंबायजों नांलाय खमलाय, देथार जालायनाय दानथार जालायनाय, दैनि बाना जालायनाय, ज' माइ गायनाय दिन्थिनो नाजादों। बेखायनो फारियै नायलांबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों, नायलांबाय था दे लोगोफोर। फारियै माबायदि जायो नायलांबाय था आरो कमेन्टखौ दाबाव दे। मा होनदों? बेखौनो हा सिमानि खोथा लादोंना बेयो, हा सिमानि दानस'हैथारनाय साराखौ दानस'हैथारनो। दिगदार दं एकदम बेनिफ्राय सिमा खादों। आं हले बुंखाबाय गायोबानो दिगदार दङ मिथिखा। आरो नोंसोरो गायोबाथाय दिगदार दङ। मोजां गायथार, मा खालामनो गायगासिनो दं आरो। हा सिमानि बिदा फंबाय जालायबाय, नै देजाबाय फंबायजों बिदाया। आयै थैया गजोब्बाय आलियाव। सोर दिखोना लांबावनांगौ जाखो, मानसिखौबो गैया, फोथाराव दंहैजोबो दिखांनोबो। थैया नै थैजों मानसिजों जाजोब्बायलै।